दैदेनगिरि बिथांमोन बा रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ एबसु मानि डिपिपिएल मानि एबसु बेबायदि बाथ्रा बुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइयाव 57 बोसोर जाबाय आरो जोंनि जारिमिना एबसुनि जारिमिना जों फोरमायो एबसुखौ गाज्रि सोंखारिनाया दिनैनिल' बाथ्रा नङा। बै समाव जों जारिमिनखौ नायोब्ला पिटिसि नि समाव बा गुबुन गुबुन जेफोर दङमोन बै समावबो जोंनि गेजेराव मोनसे एबसुखौ लानानै गोबां बिदि राजखान्थि थासारियाव जोंखौ बोदेरनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथैनो थाखाय गोबां बिदि फ्रेक्सन नुजिरदोंमोन आरो दा बावैसोबो माखासे राजखान्थि दोलोनि माने दैदेननायाव एबसुखौ धंस' खालामनो थाखाय माखासे गोदान फरायसा आफाद दानाय जों नुदों। नाथाय जोंहा मोनसे फोथायनाय दङ दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोनोम मोन्दों। जोंनि मोन्थोरा जाबाय इउनिटि सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि आरो बेखौ मोन्थोरखौ लानानैनो जोंनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी आरो गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोननि दैदेननायाव आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' आरो आथिखालनि गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारी बिथांमोननि गोख्रों दैदेननायाव आरो रायजो राजानि हेफाजाबाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो बे थांखि आरो नोजोरखौ जाफुंहोनायाव जेसेबां रायजो राजा बर' रायजो राजाफोरा जोंखौ मदद होदों जों सानो रायजो राजानि मदद मोनोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा माहारि दानाय सिमां नुदोंमोन बेखौ मोगथां होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव जोङो सम आरो थासारिखौ जोङो बिथा खालामनानै गोदान गोदान मावथांखि लानानै जों खामानि मावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बिटिआर सक्तिनि मोनफ्रोमबो दफाया जाफुंनायजों लोगोसे बर' हारिनि सोलोंथाइ थासारिखौ मोजां खालामनो थाखाय रांखान्थि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय समाजारि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मावथांखि दंखायो। बे मावथांखिया जाबाय बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि आरोबाव जोङो सोलोंथाइनि हारखौ जोङो बर' हारिनि गेजेराव बांसिन खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्राय जों सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावदोंब्लाबो आरो सोलोंथाइखौ जों मोनसे जांख्रिखांनाय महरै लानाय फैबाय थानाय 2 बोसोराव जों सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावनो लादों। मानोना बर' हारिया दावगानोब्ला सोलोंथाइनि बिथिङाव जों दावगाफानांगोन। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों आरो रायजो राजाखौ बे बेलायाव गासै रायजो राजा जोंनि दल संगठन जोंनि जायफोर फोरोंगिरिफोर दङ जों सानसुमैफोर दङ गासैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि मावथांखियाव मदद होनो थाखाय गुरै खावलायहरबाय।